हारि माहारिनि जौगाथायनि बागै गोबां हाबा मावलांनो मावफुं मेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे थांखि लादों। गुवाहाटीआव थानाय बड' साहित्य सभानि स'सिय' लिटारेसि कालचार कमप्लेक्सआव खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेलाव मिरु आफादनि गासै दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव मावफुं मेला गाहामैनो जानानै थाङो। बे मावफुं मेलावनो DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हानाय नबजित नार्जारिखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसननाय सान फालिनायाव गुवाहाटी नोगोरमायाव बरायगोन होननानै गिबियावनो थांखि लानाय जायो। लोगोसे बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंआव गोग्लैनाय देग्लायनि HS आरो HSLC आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौबो खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसनथाय सानाव बरायगोन होननानैबो थांखि लानाय जायो। आरो खौसेथि बर' सुबुं आफादा सोलोंथाइ बिथिं आबाद मावनाय आरो गेलेनाय आयदाखौबो नोजोर होनानै खामानि मावलांनो थाखाय बे मावफुं मेलनि गेजेरजोंनो गोख्रों थांखि लानाय जायो होननानै फोरमायो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद मेरुनि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। मेलाव गोबां आयदानि सायाव जोङो सावरायदों। सेथियाव DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहाबोनो हानाय नबजित नार्जारि बिथांनिसिम दिनैनि मेलाव जोङो साबायखर बावो आरो बावैसो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे मोननैबो आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासैबो फरायसाफोरनिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाम हामलायनायखौ जोङो जासियो। खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे अराजनैतिक संगठन आरो बे हिसाबै जोङो हारि माहारिनि जौगाथायनि बागै गोबां हाबाफोर मावनो थाखाय दिनै मावफुं मेलनि गेजेरजों थांखि लादों। खौसेथि बर' सुबुं आफादा बिसेसके सोलोंथाइ, आबाद आरो गेलेनाय बे मोनथाम बिथिङाव स्ट्रेस होनानै खामानि मावलांनायनि थाखाय मोनसे थांखि दिनै जोङो नाजावनानै लादों। दा बे बागै जोङो खामानि मावगोन आरो बिनि थांखिखौ जोङो फारि फारि सुफुंलांनो थाखाय जिल्ला आरो आनसलिक लेभेलसिम सावरायलायनायनि गेजेरजों थांखिफोरखौ दैथायहरनाय जायो। खौसेथि बर' सुबुं आफादा आफाद नाङैनो आथिखालाव आसामाव सोलिबाय थानाय जि दैबानानि जेंना, बे दैबानानि जेंनायाव दैबानाजों गोफबजानानै थानाय गासिबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि जि बिथांमोनहा दुखुआव गोलैनानै दङ बिनि थाखाय जोंनि दुखुखौ जों बिथांमोननो फोरमायदों आरो लोगोसे जोंनि आनसलिक आरो जिल्ला आरो मेरुनि गासैबो दैदेनगिरिफ्रा थांनाय समफोराव दैबानानि समफोराव जि रोखोमै रायजोफोरखौ मदद होबाय बिनिख्रुइ बांसिनै आरो मदद होबावनो थाखाय दिनै मावफुं मेलनि गेजेरजों आनसलिक, जिल्ला आरो मेरुनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायनाय जायो। बिनि बागैबो जोङो जोंनि गावनि संगठननि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि जि गायसन सान, बे गायसन सानखौ गुवाहाटी नोगोरमायाव 18 जुलाइआव खुंनो थाखाय जोङो सिद्धान्त लादों आरो बे खालिनो हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंआव गोलैनाय जायफोर गोरों फरायसा बेफोरनिफ्राय टप 10 सायख'नानै बर' मिडियामनि मेट्रिकआव बर' मिडियामनि टप 10 सिजन 5 नि बादायलायनायाव देरहासार जाबोनो हानाय नबजित नार्जारि बिथांखौ बरायनो थाखाय जोङो दिनै मेलनि गेजेरजों थांखि लायो। बिनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ थांनाय कनफारेन्सआव जोङो रायलायनानै थावनिखौ थिग खालामनो हायाखैमोन। दिनै मावफुं मेलनि गेजेरजों जोङो जोंनि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ गुवाहाटी नोगोरमायाव जानुवारि दाननि गेजेराव 2023 नि जानुवारि दाननि गेजेराव खुंफुंनो थाखाय थांखि नाजावनानै लानाय जायो। बिनि अनगायै जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि हाबा मावबाय थानाय बिनि सायावबो दिनैनि मावफुं मेलाव मोनसे सावरायलायनाय जायो। सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि हाउसआ दिनै मोनदांथिदों जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मावनाय, बे मावनाया एसे लासै जादों। बिनि थाखायनो बिथांमोननि मावनायखौ स्पिड आप खालामनो थाखाय जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनायनि थांखि
जोङो नाजावनानै लायो। बेनि अनगायै आसाम सोरखारजों जि सावरायबोबाय थानाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दाबि दुबाफोर बेफोरनि सायाव सावरायबोबाय थानाय बे खेबनै खेबथाम जोङो जालांबाय। बिनि उनाव बिथांमोनहा जोंखौ खोब थाबैनो लेंबावनायनि बाथ्रा होदों। थ' बिथांमोनहा लेङोबा जोंनि दाबि दुबाफोरनि सायाव जोङो फिन सावरायबावगोन। सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जि मोन्थाय एबा जि मोननांगौ जि फिथाइफोर बेफोरखौ मोनफुंनायनि बागै खामानि मावलांबाय थानो जों खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै खोब सिरियासै सावरायलायनानै थांखि नाजावनानै लायो। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।